एदावलायबाय थादो बोराय बुरै मा दे नोंसोरनि दिनसै बारनासो ना बेरलाबो जाम्बिफ्राय नै फैसा गैया नै फैसा गैया गाइस गसंलायना नायनांगौ उपाय गैया नै एक'लेन्ड आरोना बेनो गाइस एक'लेन्डआव फैनानै गेटआव थानानै भिडिअ बानायगासिनो बिसोरो नाय जाम्बा ओइदि सासे आरो आरो सासे गिसोदो फैखाबायलै ओमफ्राय सिङाव हाबनो मोना रावबो फैसा गैया नालाय बाहेराव फैनानै जाम्बा बायदि भिडिअ बानायसोदो नै खायसे आरो जोंलाय मायावबा हाग्राबारियाव फाननासो गारबोसिगोन ना मासलै बिसोरना हौवा हिन्जाव बोराय बुरै सानै बिसि लाना थांबाय थादोलै आयु मोनबाय नामा आयो यसलै तो हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे फरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ तो मा बुङो दिनैनि ब्लगा बिराद इन्टारेस्टिं जानो थांगासिनो गाइस तो जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जमायै थांगोन आरोना दायो तो गोरबो खुंगुरनि बाजै गोरबो खुंगुर आं ओमफ्राय आजो फंबाय सासे थांगोन जोंना साफ्रि राइडार फंबाया तो माने जोङो एसे बेरायना फैनो आरोना गुवाहाटिनिया ओमफ्राय मानो थांगोन रिजनखौ नोंथांमोना दा दसे उनाव मिथिगोन जोबजासिम नायदोल' भिडिअखौ दे तो एसे इन्जय खालामसिनोबा जियानो जा जोबजासिम नायदो गाइस दे ड्राइभारबो लाफाबाय ड्राइभार माने फंबाय साब्रै राइडार दङ आंजों ओमफ्राय हेलमेटा मालाय बिसिना एसे दामि दामि आंना नायाबाय सोरनिबा खनना लाबोबाय आङो बेथ' आइखौनोथ' खनसे खुन्दायना होबा गावखालांजोबाखै खनसेयाव मा नामाबो फाग्लासो मा नामलै बेलाय औवा ना एवा फाग्लालै नामा एवा ना मायबा नामनो थ' खम दामि आरोना गाइस मा बुंनो उपाय गैया फैसा थाखा गैया बायना लानोबो गारिफ्राबो दामि नङिखायनो लाजियो आं ना उपाय गैया मालायसो बोराय बुरैलै जरा जरानो नेबाय थादोंबा बेसेबां 1 घन्टा नेबायनो जोंखौ गाइस बिसोरो माने दहायनो फैदोंमोन मानसिफोरा थौ बेयाव फैनायनि रिजोना जादों नै सासे एकदम माने इनकामनि पारपसाव फैखायो माने जे खामानि मावो दा मायबा ट्रेनिं लाना फैदों मानसिया जेबो मिथियाखै आङो जास्ट नायगोनसो नायनोसै एसे सोलोंना फैनोसै माने मासरुमनि ना मायावबा खेथि खालामनाय आरो ना मासरुम खेथि खालामनायनि ट्रेनिं जेनेबा जास्ट नायना फैनो माबायदि खालामा एक्सुवेलि हाबा जासिगोन नालाय जोंबो नैबे लाथारसिगोन बारा दिन गैला आं लागोन आं लानाया ओमफ्राय बिसोरनिखौबो जानांगोन ना नोङो थाब खारसन फैयाबा गैला बे माला सोरखौ लाबोयो गेरान्टि गैया जासिगोन बे दावराव फैजानांगोन जेनेबा थांनानै जोनोमाव आंल'सो दं खोमालै माने एक'लेन्डआव हाबफैनो मोनिया बोरायनानै मोनाखै आं एक'लेन्डनि महरखौ नुवाखै दिनै नायनोसै नामा माने जाय जायगायाव थांगोन बिनि नांजाबनाय आरो एक'लेन्ड नुखागोनबो ओमफ्राय जोङो हाबनो मोनाखै दे दाबो एक'लेन्डआव थेवबाबो लुगैबाबो मायाव आरो फैसाबो गैया नालाय इसिबां बाजेटनि दा जोङो 700 थाखा होनो हाबोबा जों 700 थाखाजों उदै बेरां जालायलायनाय जाना थांनो हायो ओंखायनो दुगैनायालाय मा गामि खाथियाव दैमा दङ बारजुमहैनो हायो बिन्दास बगामाथियाव 700 थाखानि बेदर एवना लाना थां बारजुमहैबाय था बेसेबा बिन्दास नेचारबो बिराद मोजां जायोना थ' जियानो जा गाइस जोङो नायनोसै खनसे गेटखौनो नायना थांसै ओमफ्राय बिदि मासरुम खेथि खालामनाय जायगाया बेखौबो नायना थांसै दा थ' जोबजासिम नायदो नोंथांमोननो देखायगासिनो आं दे बिराद मोजां मा होनो खेथि मासरुम खेथिसो नामा सोलोंनोसै सोलोङा भिडिअ बानायगासिनो उनाव फैनाया गुवाहाटियाव माथुमा गामि गेजेरथिंसो लाना फैबाय गोरबोआ सेसले मा जायगालै बेलाय बायदि मा जायगा मिथियालाय आइखौबो जोंलाय मायावबा हाग्राबारियाव फाननासो गारबोसिगोन ना मासलै बिसोरना हौवा हिन्जाव बोराय बुरै सानै बिसि लाना थांबाय थादोलै आयु मोनबाय नामा मोनबाय खोमालै माथि मोनबायगौ आयो यसलै लाबोलाय हरलाय आं नायनि हरा जों लांनि लाबो मोनबाय होमबा बे जायगायावनो आरो ना जायगा आन्दायहोमारबाय माथिंबा थांसै दा नै ओरैबायदि लामा आन्दायनायखाय सोंबाय बिसोरो नै आदैनाव
এনেকৈ যিটো আলি আলি যাই আছে আলি আলি একেবাৰে মূৰত যিটো দেখা যাব এইটো মাছৰুম বুলি তো মাছানো থামপিনো এইফালে পাব কিন্তু পুখুৰী চাইডেদি যাব ডাঙৰ পুখুৰী নাই এইটো বাটেদি অকণমান আগত বোলে ডাঙৰ পুখুৰী পাব যিটো পুখুৰী যিটো ৰাস্তা দি নামি গৈছে চিধা সেইটোৱে মাছৰুম তো মাৰিছো আমি आं खिथालायोलै सोरबा खिथाबाय जियानो जा खामानिया जाफुंना फैबानो जाबाय गाइस नायदो नोंथांमोनाबो दे मा खामानियाव फैदो जोङो बै नैबेनो गाइस बे माने हाखर जिं जिं आयौ हाग्राबारियावसो मोनफैखाबाय माथो मा जायगाबा मानसिफ्राबो बेयाव एसामिस मानसि गैया बायदि मोनदां दहायनियाबो राभा ना मासोमोन मानसिया राभा बायदिसो नुदां मोजां नांदो जायगाखौ हाग्राबारि बारि सोमखोर लागाव मोजांलै गाइस ओइ नै बेनो जागोन बेनो लाइभहुड मासरुमनि बेनो लामाया खिन्थु मोजां नङा आरोना बेनो नै बेनो गाइस सिङाव हाबना नायनोसै मा बुस्थु नायनि मा दं गाइस बेनो दे आश्रम ओमफ्राय बेयावनो बानायनो लाइभलिहुड आश्रम ट्रेनिं एन्ड डेमनस्ट्रेसन इउनिट थ' ट्रेनिं होयोनो बेयाव ना ट्रेनिं होयो नामा बेसेबां लायोनो फिसालाय मिथिया दा सोंना नायनोसै ना थ' नोंथांमोन नायबानो जाबाय मारै माने मासरुम माने मैखुनखौ बोरै केजि खालामनाय जायो बेखौ नुबाय थागोन बेयाव ट्रेनिं होयो आरो बेनि थाखाय नोंथांमोनाबो सोलोंबा फैनो हागोन नायनि खनसे माबायदि जायो माहाजोन जानायनि माथा मारिगासिनो बिसोर सानैबो मालाय सोलोंनो नागिरदो दा आयै गाइस जोङो माने बेयाव हाबनानै भिडिअ बानायनायनि एलाव गैया आरोना ओंखायनो देखायनो हादियासै जों थांफिनसै बेनिफ्राय जास्ट बेनो आरोना बेयाव खामानिया नोंथांमोना जुदि ट्रेनिंबो लानो हागोन जुदि बानायनो गोसोबा फैबानो जाबाय 1200 ना मा बेसेबा लायोनो बेयाव माने सानसेनि कर्स सानसेयावनो कमप्लिट जायो आरो जेनेबा सानसेयावनो जोबोनो जास्ट देखायनायल' ना जेनेबा माबायदि खालामनांगौ बेखौल' फोरोङो प्रसेसखौल' ओरैनो बेनो आरोना जुदि नोंथांमोनाबो खेथि खालामनो गोसोबा मासरुमनि थ' बेयाव लांफैनो हागोन लाइभलिहुड बक्रापारा रानि कामरुप आसाम थ' बेयाव आरोना ओरै जालुकबारिनिफ्राय एयारपर्ट थांनाय लाइना बेनो नङा होमबा ओरै फैनाया बिथिं फैबानो मोनगोन नोंथांमोना जुदि खालामनो गोसोबा आरोना मासरुमनि खेथिखौ नायनो हागोन माबायदि सोलोंनानै ना थ' जोंबो जास्ट नायनो होनना फैदों ओमफ्राय भिडिअ बानायनायनि एल' गैया नालाय ओंखायनो देखायना जानो नोंथांमोननो ना थ' दाथ' एक'लेण्डआव हाबनांगौमोन एक'लेण्डनि गेटखौसो नायना थांनांगोन दा फैसा गैया नालाय उपाय गैया मिनिनानै थैसिना थ' जाम्बिफ्राय नै फैसा गैया नै फैसा गैया गाइस गसंलायना नायनांदों उपाय गैया ओइनै एक'लेण्ड आरोना बेनो गाइस फैबायलाय आइखौबो हाबनो मोनाबालाय गसंना नायनांसिगोन आरोना बेनो आरोना एक'लेण्डआ गाइस सिङाव थ' ओरै हाबनो हायो हाबनो गोसोबा थ' सिङाव एन्ट्रिखौ नायनि सिंना नायनि खनसे नो पार्किं खिन्थु ओइनै एक'लेण्ड बेनो आरोना गाइस ओमफ्राय ओइयाव एन्ट्रि फिस होनांगौ दा मा खालामो हाबोना हाबा बिसोरो लिहुरदोंसो नामा आइथिं लिहुरनाय बायदिसो मोनबाय आं बेनो आरो एक'लेण्ड नायनि सिङावनो हाबोबा हाबनो हागोन नि गेटआव नायफैथारदोंलै फैसा गैयानो रावनियाव हाबा लासिं सिं ओमफ्राय गेटआ बेनो ओइनै सिङाव दुगैगासिनो ओइनै सिङाव दुगैगासिनो गाइस एक'लेण्डआव फैनानै गेटआव थानानै भिडिअ बानायगासिनो बिसोरो नाय जाम्बा ओइनै सासे आरो ओइनै आरो सासे गिसोदो फैखाबायलै ओमफ्राय सिङाव हाबनो मोना रावबो फैसा गैया नालाय बाहेराव फैनानै जाम्बा बायदि भिडिअ बानायसोदो नै खायसे आरो हाबनो मोना मा मोना भिडिअ बानायफैसोदो गेटआव फैनानै ला सिं फैखाबायलाय खिन्थु सेसलै इसोरो गावनो फैना थाफैग्रोबाय ओंखाम उखिबायनो ओंखायनो जारौदा बड' किटचेन नामा हटेला थ' गाइस बे सिगाङाव फैना थाफैना जों आन्दायना बेलेगथिं थांदोंमोन आरो ओमफ्राय दासो फैफिनबाय हा गाजा हाबना थाफैग्रोबाय देन्जार गोदाव सोराव खालामना होबाय जोंखौ जाखांलाय ना जाना थांसै जोंबो बेयावनो एसे ना माबायदि आं दिनैसो फार्स्ट टाइम दे बेयाव मजा नांदों
जाखांलायबाय होनबालाय आयो मोजां नांदो दिनैसो फार्स्ट टाइम हाबदो दे आङो खिन्थु सिनारिफोरखौ मोजां नांदो ना हो गाइस फार्स्ट टाइम हाबदो दे आङो बेयाव मा होनो जारौदा बर' किटचेन ओंखाम जानो मोजां बारा मोजां लाखै दोलाखायाव बेसेबांसो जागोन बायदि ओंखाम बेफोरावलाय हाजार मोनो सब जादों आरो ना माने सब बाथोन जादों माय जादों सिगाङाव बिदिनो दै आं दाबो बिदिनो ओंखामा बिदि इसिबां थाङा नङा नों बेलेग बेलेग बाथोन जेखि जाया गांजेया बाथोननिफ्राय 200 थाखा चार्ज बेयाव बेखौ मोनगोदो दा नङा आं दा बेलेग बेलेग नङा जाला बुंना बुंनो हाया आव दांजा हटेलखौनो बुथारना होनबा आव दांजा आव दांजा सिनाय जागोन जायखिजाया जास्ट जानोसै बिल सिल मिथिला नर्मेलि जि होफैयो बेखौनो जागोन आरो गाइस नर्मेलि खम दामि एकदम बयनिख्रुइबो खमसिन बुस्थुखौ जागोन आरो मोनफैबाय गाइस जानोसैलाय पर्क थालि अमा बिसोर फार्स्ट फैनानै मोनजादिया जोंसो मोनजाग्रोबाय लुगैदा बेदरखौ लुगैदो दांनोखाया बायदि जारलाय बायदि पापा स्पेसियेल होननाय बिराद सेललै गावाबायनो खारग'नायनि जियानो जागाय जों जानोसै बेखौ ओमफ्राय जाखांनायनि उनाव बेनिफ्राय थांनोसै बेनि उनाव भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै दे दिनैनि भिडिअखौ गाइस दे गोलाव जाद्रायगोन मालाय एदावलायबाय थादो बोराय बुरै दे नोंसोरनि दिनसै बारनासो ना बेरलाबो